बिथांमोना खौसेथिखौ लुबैया। गोबाव समनि उनाव कंग्रेसनि गर्जन मुसाहारि सारनि बिबुंथि मोगा-मोगि बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना दिनै स्रायनो बिथांनि बिबुंथिखौ खोनानो मोनसिगोनलाय जायफ्रा गोबाव जाबायमोन नुवाखै इन्टारेस्टिंबो मोनो बिथां सारनि बुंनायफोरखौ खोनासंलांनो हागोन। गावनो गासै बिटिआर बासिनिसिम आंनि खुलुमनाय जासिगोन। दिनैनि बे जोङो बेलासि दुब्लियाव प्रेस मिट लानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा दिनै 61 खेबनि प्रथम भारतनि प्रधानमन्त्री पन्डित जवाहरलाल नेहरूनि थैनाय सानखौ जों फालिदों। दा बिथांखौ सन्मान होनो जों ज' जाफैदों। दा बेखौनो असिला लानानै जोङो फंनैसो गासै बिटिआर बासिनि माखासे रादाबफोर होनो सानदों आरो दिनैनि बे मिटिङाव आंजों दङ 13 चिरांनि ब्लक प्रेसिडेन्ट एन'स इसवारि, 15 काजलगावनि ब्लक प्रेसिडेन्ट मथिलाल नार्जारि दङ आरो सुबाइजारनि भाइस प्रेसिडेन्ट आरो सुबाइजार इउथनि प्रेसिडेन्ट आरो लकेल गागि दैदेनगिरि डक्टर आइस बसुमतारी आरो कंग्रेसनि मेम्बारफोर। जोङो दिनैनि बे मोजांथार सानाव बेखौनो सानदों जे 61 बोसोर जाबाय पन्डित जवाहरलाल नेहरू थैनाया। बिथाङा भारतनि गिबि प्रधानमन्त्रिमोन। बिथांनि सिमां, बिथांनि आसा जे बिथांखौ बुङो जे भारतनि आर्किटेक्ट होननानै। भारताव बोरैहाय गोजोननाय आरो जौगानायखौ लाबोनांगौ बेनि परिपुर सिमाङा बिथांनाव दंमोन। दा बे सिमांखौ जोङो दिनै रियालिटियावहाय कनभार्ट खालामनो हाया। बिथाङा बुङोमोन इउनिटि इन डाइभारसिटि। जोङो गावस्रा जुदियाव नाथाय जोङो खौसे। दा बेनि मुल मन्त्रआनो जाहैबाय भारत हादोराव गोबां राव, हारि हारिसा, धोरोम लानानै रायजो जानाय मोनसे हादोर। बावहाय जोङो गुबुन गुबुन जोबखा, रावबो बिमा मासेनि फिसा। थेवब्लाबो जोङो मोनसे आत्मा, मोनसे स्पिरिटखौ लानानै, मोन्थोरखौ लानानै जोङो भारतखौ उदांस्रि खालामदों। बे जाहैबाय खौसेथि। जों गावस्रा गावस्रि नङा, जोङो खौसे, जों गासैबो भारत। दा बिथांनि बे मोन्थोर इउनिटि इन डाइभारसिटि, दा बेनो भारतआव गोजोननाय लाबोगोन, बेनो भारतखौ लुखांगोन। बेनि दृश्यखौसो जोङो दिनै फिन बड'लेण्डनि रायजो राजाफोरनो गोसोखांहोनो सानदों। पन्डित जवाहरलाल नेहरूआ जे सिमांखौ नुदों बे सिमांखौ दिनै राहुल गान्धीया फेर नुफिनदों आरो बे राहुल गान्धीया गावनि बिबौ जवाहरलाल नेहरूनि सिमांखौहाय मोगथाङाव लाबोनो बिथाङा गोबां नाजादों। नाथाय जोंनि बे सानस्रिनि सुथुरा जाहैबाय भारतीय जनता पार्टी। बे खौसेथि सानस्रिनि सुथुरा जाहैबाय RSS। बिथांमोना खौसेथिखौ लुबैया। बिथांमोना राव आरो जात पात हारि धोरोम लानानै जोंखौ गावस्रा गावस्रि खालामो। सानफ्रोमबो फुंनिफ्राय बेलासिसिम बिजेपिनि RSSनि मिडियाफ्रा सोरखौबा रायखोमानाय, सोरखौबा बुथारनाय, सोरखौबा बुनाय, धोरोम लानानै नासयनाय, दा बिनि अनगायै जेबो गैया। दा बेबायदि थामारोब्ला जोंनि गेजेराव गोजोन सान्थि आरो जौगानाय फैनाय नङा। नाथाय जोंनो मा नांगौ? गोजोन सान्थि आरो जौगानायखौ नांगौ। दा बेखाय जोंहा मोनसे मोजांथार खाबु फैदों आसामाव। मैयासो अल इन्डिया कंग्रेस कमिटिनिफ्राय मानगोनां कंग्रेसनि आफादगिरि माल्लिकार्जुन खारगेया, अपोजिसन पार्टिनि लिडार राहुल गान्धी बिथाङा आरो केसि वेणुगपाल बिथाङा आरो जितेन्द्र सिंह बिथांमोनहा सानै फैयो आसामनि रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदि आगुनि आसामनि नखर मन्त्रि तरुण गगैनि फिसाज्ला गौरव गगैखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि महरै गायसनथि हरबाय। दा बेखायनो रायजो राजानिसिम बेखौनो मिथिहोनो सानदों जे गौरव गगैया मैयानिफ्राय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जाबाय। आगुनि आफादगिरिया जाहैबाय जोंहा भुपेन कुमार बरामोन। बिथाङा नंगौ गोब्राब समावहाय बोसोरब्रै मानि कंग्रेसखौ दैदेनबाय। कंग्रेसनि सिन्था धाराखौ बिथाङा कमप्रमाइज खालामाखै। गावनि न'खरखौ नेवसिनानै, गावनि गोजोनखौ नेवसिनानै सानफ्रामबो सान्दुं अखा गोबां खाथिनानै कंग्रेसखौ जे महराव होदों बियो जोबोद साबायखर। आरो जोङो बिथांनिसिम अराय समनि थाखाय जोङो जोंनि मान बावनाया थागोन। नाथाय दिनै जेखौ AICC अल इन्डिया कंग्रेस कमिटिया आसामनि रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदि जे दिनैनि थासारिखौ नायनानै गौरव गगैखौ हरबाय, बेखौ जोङो बयबो बरायनानै लानांगोन आरो गौरव गगैखौ मावनो थाखाय जोङो खाबु आरो सुबिदाखौ होनांगोन आरोमा। दा बेखायनो दा जोंनि ओनसोलाव बड'लेण्डआवनो जा, आसामावनो जा,
गोजोन जौगानाय आरो आब्रुथिखौ लाबोनांगौबा जोङो मोनसे सिन्थाखौ जोङो जोंनिफ्राय गोजान खालामनांगोन। बे जाहैबाय गावजों गाव मुगैलायनायखौ। आरो बे गावजों गाव मुगैलायनायनि मोन्थोरा रावनावबो गैया, भारतीय जनता पार्टिनावसो दङ। बे मोन्थोरा RSSनाव दङ, थुनज्लायलायनाया। दा बेखायनो जोङो बेखौहाय जोंनि गोसोनिफ्राय एरख'नांगोन आरो मोनसेखौ जोङो जोंनि गोसोआव बरायनानै लानांगोन। बे जाहैबाय कंग्रेसनि सानस्रि। कंग्रेसनि सानस्रियानो जाहैबाय जों बयबो न'खरसेनिनो बिदा फंबाय। जों बिदा फंबाय न'खरसेनि सुबुङा ज' जायाब्ला जोङो हारि आरो हादोरखौ जौगाहोनो हानाय नङा। बेनो जाहैबाय इण्डियान नेशनेल कंग्रेस। दा बे सानस्रिखौ गौरब गगैया आसामाव मैयानिफ्रायनो बिबान लानानै मावदिंसिगोन। दा बे बिथांनि मावनायाव जों जाहाथे बयबो बोर सारस्रिहरो आरो आनान गसाइनाव आर'ज गाबो। आं बेखौनो फोरमायनो थाखाय दिनैनि बे मेलखौहाय लिरनाय जादों। गेजेरावहाय बिसायख'थिया जानो बारा गोबाव सम गैलिया, बेनिखायनो नोजोरखौ कंग्रेस बिलाइ हिसाबै माबायदि लाखियो सार? बिसायख'थिया बारा गोबाव गैला, बेखौ जों बयबो मिथिगौ। जोङो नुदों UPPL आरो BPFनि गेजेराव गिलु बालु अरख्लाबलायनाय सुख्लाबलायनाय। मैया दाखालिसो गोदान मोनसे मन्त्र लानानै फैदों माबाया दिपेन बर' बिथाङा, BPF आरो UPPLजों खौसे जानाय। दा नंगुबैयाव बेफोरबायदि साननायखौ सानदों ना ओरैनो मोनसे रायलायनायनि नामाव बुंनायनि नामाव बुंदों, बुजिनो हाया। बावहाय आं मोनसे जिनिसखौ खोब नोजोर होदों आरो हाग्रामायानो जा प्रमदआनो जा बिथांमोननि एटाक लाइना एखेबारे मेक्सिमामाव थांदों आरो बिथांमोनहा। दा पलिटिकेल पार्टिसो एखमबा बिथांमोननि गावजों गाव रायलायनाय बुंलायनायफ्रा पार्सनेल जायो। जाहाथे बेफोरबायदि परिबेसखौ लाबोना आं बेखौ खावलायदों। नङाबा जोंनि गेजेराव बुलाय सोलाय दानलाय सुलाय जागोन, जाहाथे गणतन्त्रआव बे जाया। बयहाबो